देबोरगाव मोनबाय नै देबोरगावनिफ्राय जों दावखोलांगासिनो बेसरगाव जानानै जों दावखोलांगासिनो मेडिकेल कलेज लामा जों थांगासिनो जोङो जोबोद मोजां लामाया हाइफाइ बयबो लोगोफोर फैनो हागोन नै बे लामाजों माने एकदम खुला जायो आरोना गारि मटर खारनाया भिरा खम जायो स' ओमफ्राय जों दा मेडिकेल कलेजआव नोंथांमोन दिन्थिलांगासिनो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आरो बेरामफोर जायोबा नोंसोर नै बेयाव लाबोनो हासिगोन एबा सिन्था गैला गोजानाव लांनांगौ दरखार गैला खाथियावनो जाबाय नालाय जोंनि बे बेसरगावआवनो जाबाय खाथियावनो नायनो हागोन लोगोफोर बेनो फुरा बरिया बानायबाय मेडिकेल कलेज अपेनिंबो जाबाय आरो बै थिंजायनिया ओरैजाय दासिमबो जाजोबाखैना अबेबा ओरैजायबो दं नै क्वार्टार जाजोबगोन दा बिथिंजाय बानायगासिनो मावगासिनो दं नैबे जाहैबाय मेन गेट नैबेजों हाबलांगौ आरो ना क'क्राझार केन्सार सेन्टार बेलाय बेजों हाबनानै जों दा ओरैसो आवगायलांगोन दावखोलांगोन आरो ना नैबेजोंसो जों थांगोन ना लोगोआ नेगासिनो आनारस जाहोनो नागिरदों दिनै मावगासिनो नायनो हागौमोन क'क्राझार केन्सार हस्पिटाल लामायाबो मोजां जाबाय नैबेजों खिन्थु दै जिङाव जादोंलै बे खुरखाजोबनो हागौदां बेयो थांजोबोलै बे मारै बेजों बाउन्डारि होआबा होदों होनायालाय जाजोब्बाय नै बानायजोब्बाय गिदिर ओरैजायबो नायनो हागोन दैया गिदिर दंखायो बेयो मोजां जाबाय खाथियावनो गोजानाव थांनांगौ दरखार गैला एबार बेरामफोर जायोबा बावनो फैनो हासिगोन केन्सार हस्पिटालावनो बेजोंबो सिम्बोरगावबो ओंखारनाय जाबायना गोजानावथ' लांनो हाखाया जाहैबाय बेजोंबो सिम्बोरगावबो ओंखारनाय जायोना हा सिम्बोरगाव औ दा औ सिम्बोरगाव लकेसन हरनोसै न'खर नुवाखै आङो ओमफ्राय मबाइला जालानो बेना ओरैसो हाबनांगौ दा थालबागाना बिदि नैबे हाबबाय जों नैबेजों थालबागानजों हाबबाय लामायासो माबायदि आंला दाख्लै बे जायगायाव मादै थैखालि लामा मेथाइ लांफैनाया बेजों हाबलांनोब्रा सोर दंमोन सोर फैयामोनलाय राजकुमारसो नोंथां राजकुमारसो आंनि फैफानायालाय माबा नोंनिबो फैयाखै मोनायाव माबा लांफैनाया सासे लोगोसो फैफादोंना सोर लोगो राहुल नङालै राहुल नङालै बे गावसिनि गामि बे जायगानि बे जायगा नङा राजकुमार जाजों फैदों फाग्ला राजकुमार जाजों मेथाइ लांफैनाय माथो एसे मबाइल नांदों बियो राजकुमार जाजों फैदों औ राजकुमार जाजों फैदों जेनिफ्राय गावनि खामानि मोनदां नैबे
बे लामाजों हारसिंबा फैनाय नङालै माइ ओरैबो मोनायाव गिथाव बाथावथार एकदम जायगायानो हाग्राजोबखा नै आं बेयाव हाबनो गियो नै लामायाबो जाखाबावासो माइलै दुगै जालायलायगोनलै ना मोनबावगोनसो थाबबा जोबगोन आं फुख्रि जाखो बेलाय फुख्रि बानायगोन खोमा बेखौ फुख्रियानो जाहैसिगोन बे लासैनो गोथौ जाबाय बे बागाननि सावथालफोर दां बेथिं सावथालफोर थायो सावथालफ्राथ' बिदिसो थाखायो मिथिखागौ बयबो हाबबोबाय सावथालपारा ना मा जाखो बेखौनो बेखौनो आन्दायबायलै आङो फैनाया गोबाव जाबाय बिजों फैबावाखै आं बे लामाजों माइ ब्लग बर' गामिजों हाबनायानो आलदा खाथारलै एकदम मजायानो बेलेगखा राइट ना लेफ्ट Andas, itu mana sih? Oke sudah putar kok. Andai baile, salde andai bagai saha baganan saha bagan gaiding. Masalah saha bagan gaiding nama? So guys, finally जों मोनफैबाय थाबायगासिनो नैबेजों हाबनांगौमोन लोगोनि नङा नायदिनि मा मा जाहरो लोगोआ नायलांबाय था नै हाबब्रैलांदों जों सालथाया मा मा फिसियो बे मा जिनिस बे सुनो बेरे थ' फाइनालि आनारसखौ मोनजाफैबाय नै जों आनारस जाग्रा सासे उन्दुनासो दंबावो बुदबगा बैथ' जाबोथ' वाव आमथिसुवायाव मोनजायैनि आनारस मोनजाफैबाय नोंसा जानो फैनाय आनारस मोनजाफैबाय ने फाइनालि दा जोङो आनारसखौ मोनजाबोबायबो लोगोनिफ्राय आरो फैफिनबाय जोङो क'क्राझार केन्सार हस्पिटाला बेनोमोन लोगोफोर मिथिलांनाया दा जों क'क्राझार फारसे आगान होफिनबाय माने जों हाबाखै आरोना दहाय बे लामा साजों खेबलांनाय जाबाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय नोंसोर फैनानै नायफैनो हागोन नोंसोरो जेबो नङा हाबनो हागोन जिखुनु जों टाइमनि आंखाल नालाय दा हाबनाय जायासै आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै दाबावथार लोगोफोर गोदान गोदान ब्लगिं लाबोगासिनो नोंथांनि गेजेराव नायलांबाय थानो हागोन बाय बिदिबा थेंक इउ